चिरांनि नैनं मैनागुरियाव हाग्रानि मैदेरा न' बां बोफायबोसि खालामदों। भुगिनांनाय न'खरनो डाक गारि दालाइसा एबसुआ अनसुंथाइ होयो। खुलुमबाय बड'सानि स्टुडिअ'आव आं फामि ब्रह्म नार्जारि। चिरां जिल्लानि रुनिखाता दखरा हाग्रा मावख'नि सिङाव थानाय डाकगारि हाथिसार ओनसोलनि नैनं मैनागुरि गामिनि बिबारि बसुमतारिनि न'खौ थांनाय हरनि समाव हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै गामियाव हाबफैनाय हाग्रानि मैदेरा बोफायबोसि खालामनायजों लोगोसे माइ माइरं जानानै खहा खालामलाङो। हाग्रानि मैदेरनि न' बां बोफायबोसि खालामनाय जाथायनिफ्राय खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हायो न'खरनि सुबुंफोरा। फिसाया नसुंसे हादर भुटानाव खामानि मावनो दंहैयो, बेनिखायनो राहा गोथे जादों बिबारि बसुमतारिया। बे जाथायनि बागै खौरां मोननानै डाकगारि दालाइसा एबसुनि गाहाय नेहाथारि उखुन्दै नार्जारि आरो सोलोंथाइ नेहाथारि रिन्दाव ब्रह्मनि हेफाजाबजों माइरं, दालि, आलु, थाव बायदि मुवा बेसादफोरखौ अनसुंथाइ हैनायखौ नुनो मोननाय जादों। फार्स्टआव फैदोंमोनदां खनसेनिया, ओमफ्राय मैयाना बिलिफाङावनो फैखादों। सिफायखाबाय। ओमफ्राय आरो मैया फैनायाव बिसिनाव थाहैनायाव जों बिस्राबो रावबो गैयामोन दा, बैयावसो थायो, सामफ्रामबो बैयाव थाङो। ओमफ्राय जों साथामल'मोन, बेनिफ्राय होमबानो खेबखेब होनखाबाय। ओमफ्राय गिनानै जों होफैयाखै। ओमफ्राय नोंसोर न'आव गैयामोन? दङ, बिसिनाव सिनेमा नायबाय थादोंमोन। ओमफ्राय जों साथामल'खाय होफैयाखिसै। ओमफ्राय खेबखेब होनबाबो सिरि थाबाय जों। ओमफ्राय थौ गावनाय खोनाबासो बिस्रा खारबोबाय बोरै। आङो डाकगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै आं सासे दालाइसानिनो गाहाय नेहाथारि हिसाबै आङो दुखु मोनदों बे मादैनि न'खराव जे जोंहा बे मादैया जोंहा हौवा गैला, आदै गैला, बहुद गोबाव जाबाय थैनानै थांबाय। दा फिसाजो दङ सासे, जेनथेन गैजायैबाबो गंसे प्राइभेट स्कुलाव सोनानै फोरोंगासिनो दङ। आरो जोंहा फिसाला सासे दङ, बिथाङाबो भुटान मोनसे भुटान जायगायाव थांनानै खामानि मावहैदों। दा बेवहाय मादैनि न'खराव सिगां समावबो फैदोंमोन, जोंहा बे न'खौ एरखुलांदों आरो गामिनियानो अननानै जोंहा थिं बेरा होनानै दोनदोंमोन। आरो नै दिनै थांनाय बिलिफां समावनो बिलिफां समनि 7 रिंगासो समाव जोंहा बे मादैनि न'आव न'खौ इन्जुरखौ सौफ्लंलांनानै जोंहा माइरं जालांदों आरो बायदिसिना जालांदों आरो संख्रि गासिबो जालांदों। दा जेबो बायनानै जानो हायि बायदि अबस्था आरो बे मादैनि न'खराव। दा बेखौ नुनानै जोङो डाकगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै दुखु मोननानै जे जोङो मादैनो थोजासे नङाब्लाबो माइरं जों एसे, दालि, सामब्राम, बानलु, संख्रि, सिनि, बिस्कुट, साहा पात गासैखौबो एफा लाबोनानै जोङो मादैनो जा अनसुंथाइ होफैनाय जायो। जों एबसु हिसाबै बेखौनो खावलायनो सानो जे मोनसे बे मादैनि न'खराव गैजायै, बेहा आरो आंगो रावबो गैला होननानै जोङो बुंजायो। माने फिसाला दङबाबो दा बाहेरायाव दंहैयो आरो जोंहा फिसाजो दङ, बे बैसोआ बारा नङा, बिदिनो 12-13 बोसोरनिल' फिसाजो। दा बेखौ लानानै बे मादैया आरो बबेयाव बिनिफ्राय थाखा फैनो, माबेजों न' लुनानै हानो। बिनि थाखायनो जोङो सरखारनाव मोनसे खावलायनो सानो जे बे मादैनि न'खौ फाहामनानै होफैनो थाखाय माबा मोनसे राहा लायो। आं बेखौ फरेस्ट मान होनो गोनां फरेस्टनि सार EMनि रन्जित बसुमतारिनिसिम आङो बेखौनो खावलायनो सानो।